सरकारि बांला बानायनो बाथारमारिनि हाखौ लानो नागिरनाया थारैनो मा जामारगोन? कक्राझार लेन्ड एडभाइजरी बर्डनिफ्राय बे हाखौ सरकारि बांला बानायनो जेबो एप्रुभ खालामाखै होननानै फोरमायदों, जेराव लेन्ड एडभाइजरी बर्डनि जेबो एप्रुभेल मोनालासे माब्लाबाबो मोनसेबो हाया पास जाया। बाथारमारि गामिनि रायजो राजाफोरखौ लानानै राजखान्थि दैदेनगिरिफ्रा अजद दैखांहोनाया गासैबो गोरोन्थि। लेन्ड एडभाइजरी बर्डआ जेब्लायबो रायजो राजाजोंनो दं। बे समाव लेन्ड एडभाइजरी बर्डनि चेयारमेन सैथ बसुमतारीनि बाथारमारिनि हानि सायाव मोनसे गेदेर खेंफोरथि। जोङो थांनाय 8 तारिख नभेम्बर 2021 आव बेयाव जों एप्रुभ खालामखायाखै। बे मोननै जे 497 डाक नाम्बार जे डिपुटि कमिशनार अफिस आरो मडेल सार्किट हाउसनि थाखाय। खारन जोङो जातिगत माखासे खोथाफोरखौ सेन्टिमेन्टखौ लानानै, सिक्स सेडुलखौ लानानै, ट्राइबेल बेल्टफोरखौ लानानै जोङो गोजौ जे सरकारनिफ्राय बिथोनफोर मोननानै जोङो बेखौ एप्रुभ खालामखायाखै। आरो जोंनि बे लेन्ड एडभाइजरी बर्ड खुनु एप्रुभेल नङाबा खुनु हायानो पास जाखाया। जों एप्रुभ खालामबासो बेयो पास जागोन। खारन जोङो बे हाया 8 तारिख नभेम्बराव 2021 आवनो बेखौ जोङो हल्ड खालामखादों। खुनु बाथारबारिनि जे रायजो राजाफ्रा जायखौ राजनीतिक पार्टिफ्रा जे एलिगेसन लाबोदों बे कमप्लिटलि फल्स। बियो जे डिसि अफिस जानांगौ, सार्किट हाउस जानांगौ, बेयो जानो हानाय नङा। जोङो रायजोजों दंफायो आरो जोङो जातिनि सेन्टिमेन्टजोंबो दंफायो। बे थांनाय 6 मास 7 मासाव जों गोबां दरखास्त मोनगासिनो दं। जों सानोबा जोङो बस्था हिसाबैसो जोंहा दरखास्त दं। जों दरखास्तखौ नाजावगासिनो दं आरो जोङो जेसेबां हायो जेसेबां जे ट्राइबेल मानसिफोरनो बेखौ सिन्था खालामनानै जों होनायनि लामायाव थांगासिनो दं। आरो दहाय बुंनाय बादिबा जे टेङापारा आरो माखासे गुबुन गुबुन जायगायाव बेखौबो माखासे जों टेकनिकेल उसुबिदा थायो, बाव हल्ड खालामनानै दोनथ'दों। खिन्थु बेखौबो जोङो जेसेबां जोङो होनो थांगासिनो दं। खिन्थु थांनाय बे 15-17 बोसोराव बेबादि दरखास्तखारि बेबादि बस्था एप्लिकेसन सफैयाखैमोन। जोंनि समाव जे UPPL सरकार थानाय समाव बेबादि दरखास्त होनायखौ जोङो एक्सेप्ट खालामगासिनो दं, नाजावगासिनो दं, एप्रुभ खालामगासिनो दं। आरो थांनाय जों मिटिङाव बे 2-6 मासावनो 2-3 मासावनो जों खमसे खम 200-300 न'खर सुबुंफोरखौ जोङो एप्रुभ खालामखाबाय। बिनि सायाव जोङो जुदि गुबुन कमिउनिटि जुदि दङबा, बिसिनि दरखास्त दङबा, जों बाव NRC निफ्राय लानानै, भटार लिस्टनिफ्राय लानानै, बेल ब्लक नटिफाइड एरिया नंगौना नङा बे कागजपत्रखौ जों गासिबो रोखा एकदम नायजोबनानैसो, एनालिसिस खालामनानैसो, स्क्रुटिनि खालामनानैसो जों होयो। मोनसे फोसावथाय खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालियाव देग्लायनिफ्राय 10 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो। फरायसुला आरो फरायसुलिफ्रा थाखो 10 आव मुं थिसननो गोनो गोथो जानानै दंब्ला एबा देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिना गुबुन फरायसालिमाफोराव मुं थिसननायाव मानिबाफोर जेंना नुजाथिदोंब्ला नोंथांमोना जिंगा दासि। खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालिया नोंथांमोननो थाखो 10 नि सोलोंथाइ लानो खाबु होदों। आरो बे फरायसालियाव दा मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे फरायसालिया उदालगुरि जिल्लायाव दं। मख'जाथावदि बे फरायसालियाव देग्लायनि मेट्रिक आनजादाव गासै 80 सा फरायसुलिफ्रा गासैबो मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादों। बे फरायसालियाव थानो थाखाय हस्टेलनिबो सुबिदा मोननो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय 6003576723 8486610047 आरो 9101511040 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।